बरायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय दिनैहाय आङो दंफैयो नै बेबायदि बिराद मोजां डेक'रेसन खालामखानाय आरोना जा मोजां नुयो नै मोनाबिलि जाबाय आङो बबेयाव दंफैयो एसे खिन्थालांगासिनो आङो दा एसे नोंथांमोननो लाइटखौ दिन्थिनानै लानो नागिरदों नै डेक'रेसना माबायदि जादों ना जा बरियाखा नै ओरैजाय उनथिंबो बरिया आरोना बिराद बरिया बानायखादों नै एकदम सिगांसिम आरोना आङो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरोना एक्चुअलि आङो दिनैहाय दंफैयो ओरै उदालगुरि साइडआवसो एसे माने बेवहाय प्रग्राम दंमोन आरोना आङो बेवहायनो दंफैयो आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन बे प्रग्रामा जाहैबाय 100 इयार्स माने कमप्लिट जाबाय आरोना बेवहाय एसे माने जुबली खुंदोंमोन आङो एसे दिन्थिलांगोन आरो नोंथांमोननोहाय नायलांबाय थायोब्लानो जाबाय हरनि एसे दृश्यनि जा बरिया नुयो आरोना हरावहाय जोङो दा थांगासिनो एसे सिङाव माने हाबैदिनि आरोना आङो दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय थादो लोगोफोर माबायदि ना डेक'रेसना नै एसे नायनानै लाखादो जा बरियाखा लाइटिंफ्राबो ओरैबायदि मोजां जाखादों आरोना आं एसे दिन्थिलांबावगोन आरो सिङाव थांगासिनो दं एक्सप्लर खालामनो आङो सेस्था खालामगोन आरोना आङो दिन्थिलांगासिनो नायलांदो नै जा मोजां नुखायो आरो नै डेक'रेसना नै 100 बोसोरनि जुबुलि नैबे नै 100 इयार्सनि जुबुलि आरोना दालागामि बाप्टिस्ट चार्च नै बिथिं नायदो नै ओरैबायदि मोजां जा बरिया आरोना नै लाइटिंफ्रा ओरैबायदि मोजां जाखादों दा एसे सिङाव थांगोन फाइनेलि आङो दा सिङाव हाबफैबाय आरो बिथिंजाय फ्रेश एन्ड वर्शिप बाख्नायनाय आरो सिबिनाय हाबाफारिया सोलिगासिनो नै आङो एसे दा सिंनिखौ दिन्थिलांदिनि आरोना नै बिथिं माने सेल्फि लानो मोजां मोनग्राफ्रा लागासिनो आरोना नै बिथिंजाय माने जायफ्रा सेल्फि लानो मोजां मोनो सेल्फि खेबगासिनो एसे बिराद बरियानै फट' सट' लानो मोजां आरो बेफोरथिंबो नै बिथिं लाजोबनो हायो आरोना फट' खेबनो हायो नै बरिया समायना आरोना बेबायदिनो फट' सट' खेबनो हायो आरोना बेवहाय
जोङो दा बिदिब्ला बिनिफ्राय ओंखारलांदिनि नै 100 बोसोरनि जुबुलि 100 बोसोरनि जुबुलिखौ नागारलांदिनि आरोना बिनिफ्राय जोङो दा थांगोन एसे माने जानायथिं ओंखारलांदिनि आरोना जोङो बिनिफ्राय ओंखारलांनोसै नै बादोंमोन माने ओंखारलांनो बिबारफोरा बिराद समायना समायनाथार थेवबो उफाय गैया ओंखारलांदिनि आरोना फाइनालि जोङो ओंखारबोबायनो दानिया बेवहाय माने जानायनि एसे बेबस्था दङ आरोना थ' जोङो बेवहाय जानानै जोंबो बिदाय लानोसै गोलाव खालामबाय थाला भिडिअखौबो थ' जोंबो एसे जादिनि ना बेदर जि जानो गोसो ओंखाम ना थ' बेखौहाय बेवहाय जादो आरो बिनिफ्राय बिदाय लानो हासिगोन आरो बिदिब्ला आंबो एसे जानानै लादिनि नै लोगोआ आंना जाबायानो आंबो एसे जादिनि आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय